Central Committee UPPF. District Committee UPPF. Kamrup Jilla Committee UPPF. Meeting Kapuri Anshalik Committee UPPF. Meeting Kapuri Anshalik Committee UPPF. Central Committee UPPF. District Committee UPPF. Meeting Kapuri Anshalik Committee UPPF. Jai Boro Harini. Jai Boro Harini. Jai Boro Harini. गोजोन्थों दिनै जोङो 2018 मायथाइयावनो गायसननाय UBPOनि मिथिंगाफुरि हाजोआरि आन्चलिक कमिटिखौ जोङो दिनै सेफायनाय जाबाय। सेफायनायनि मेन कारना जादों जोंहा बिराद दुखु दाहा दङ बे UBPOनि बे आगोलनि बे कमिटियाव। मानोना जोङो दिनै जों साननाय बायदि जिहेतु जोङो बै आन्चलिकनि जोङो आफादगिरि नेहाथारि जानानै जोङो 11 गामिखौ जोङो जोंनि आन्दाराव लाखिनानै जोङो सालायो। बै सालायनायनि गेजेराव बै गामिनि मानसिफोरखौ जोङो प्रत्येक बोसोरावनो जोङो बै जोंनि कनफारेन्स जायोबा मिटिं दावथिं जायोबा जों बै गामिखौ जों जोबोद आखा होनानै जोङो बिसोरखौ लाङोमोन। नाथाय दिनैसिम बिसोरो जोंनि बे आसाखौ कुनु दिन मोनसेबो जोंखौ फुलफिल खालामनो हायाखै। जायनि थाखाय जोङो गेजेर गेजेर जोङो बै गामिफोराव जों जुदि थांनो गोनां जायोब्लाबो जोङो मानसिफोरजों रेसपन्स मोना। कुनु भबिसतबो जों नुवाखै, फिउचारबो नुवाखै। जोङो हयथ' बेयाव थाबाय हायोब्ला जोङो मानसिनि बै रायजो राजानि जोङो रखाव गोग्लैगोन, जोंखौ दखमगोन। मानोना बिसोरो जोंनि थाखाय दिनैसिम जोंखौ नायफिनहराखै। आनखि बिसोरो जोंनि बे ग्रासरुट लेभेलनि अर्थात आन्चलिक कमिटिफोरखौ बिसोर कुनु गुरुत्त' होआ, बिसोरो जोंखौ सिनाया। गतिके बेबायदि जुदि सिनायलायाबा जोंनो जुदि एसेबो जोंनो एसेबो हेफाजाब हराबा, गामिनि कारनाव मानसिनि थाखाय हारिनि थाखाय जुदि एसेबो मावनो हायाबा बे जोङो बे कमिटियाव थानानै जोंहा कुनु मुलाम्फा गैया। बेनिखायनो जोङो दिनै जोङो बै आगोलनि बे आन्चलिक कमिटिखौ जोङो भंग खालामनाय जाबाय। आरो दिनै नोंथांमोना नुदों दा जोंनियाव UBPF जिहेतु गोदान माबा जोंनियाव सोलिबाय थादों, बे आफाद सोलिबाय थादों। बेयाव गोदानै जोंहा मोनसे दाफुंगोन मिथिंगाफुरि बे नामानो थागोन, मिथिंगाफुरि हाजोआरि आन्चलिक कमिटियानो थागोन। आरो बेयाव मोनसे जोंहा लिस्ट थागोन, प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनिफ्राय बायदिसिना जिरु दालाय दासा जायफोर मावथि हान्जा थागोन बेनि लिस्टखौ बेखौबो जोङो बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो एसे उनावनो जोङो होनाय जागोन। दिनै जोंनि सेन्ट्रेलनि भितोराव जोंहा जोंनि एकदम बयजोंबो मिथिजानाय, बयनिबो अनसायजानाय बे बिथां गाम्बारु मोसाहारिया फैदों। लोगोसे जोंहा डक्टर बाबु बर' दोङो। गतिके आरो दंबावो बेबायदि आं गासैनि नामखौ दाबो माबाजोबाखै, सिनायजोबो खिन्थु नामफोरखौ एसेबां माबानो हाथाराखै। आरो गासैखौबो जोङो दसे उनाव जोङो फारि फारि जोङो होजोबनाय जागोन। बे आन्चलिक कमिटिखौ इतिमध्य बे मिथिंगाफुरि बे ओनसोलनिफ्राय 10 गामिनिफ्राय जोंनो डिस्ट्रिक्ट कमिटि UBPF आव मोनसे लिस्ट हरनाय जादों बिथांमोननिफ्राय। गतिके बिथांमोननि आन्चलिक कमिटि जिहेतु जोंनि डिस्ट्रिक्ट कमिटियाव हरनाय जादों, बे डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय जों एसे रायसंना होनाय जागोन बे कमिटिखौ, आन्चलिक कमिटिखौ। गिबियावनो मिथिंगाफुरि हाजोआरि आन्चलिक कमिटि UBPF नि आफादगिरि हिसाबै बिथां दिलीप कुमार बर' आदाखौ बिथांमोना बेयाव सायख'नानै हरदों जोंनियाव। दिनैनि बे मेलाव जोंनि मिथिंगाफुरि हाजोआरि आन्चलिक कमिटिनि UBPF नि आफादगिरि हिसाबै दिलीप कुमार बर' आदा दङ, बिथाङा बेयावनो दङ। बेनि उनाव जोंहा
आफादगिरि मिथिंगापुरि हाजोआरि आन्चलिक कमिटि UBPF नि दिनैनिफ्राय माने आफादगिरि हिसाबै बिथाङा दैदेनलांगोन आरो बे आन्चलिकखौ। बेनि उनाव जोंहा दङ लेङाइ आफादगिरि सचिन चन्द्र बर' बिथांखौबो जोङो जोंनि गेजेराव सिनायथि होबाय। लेङाइ आफादगिरि सचिन चन्द्र बर' बिथाङा बे आन्चलिक कमिटिनि। बेनि उनाव दं दिलीप बसुमतारी लेङाइ आफादगिरि बिथाङा फैथ'वाखै जायखिजाया कनसार्न लानाय दंखायो। बेनि उनाव जोंहा बे मिथिंगापुरि हाजोआरि आन्चलिक कमिटि UBPF नि गाहाय नेहाथारि हिसाबै शान्तनु ब्रह्म बिथाङा स्टुडेन्टनि इनकाम सार्टिफिकेट डिसि अफिसाव थांदों। बिथाङा कनसेन्ट होनानै थांखादों बहाय फैखादोंमोन। बेनि उनाव दङ जोंहा एसिस्टेन्ट सेक्रेटारि आन्चलिक कमिटिनि अजित बर' नलपारानि अजित बर' बिथाङा एसिस्टेन्ट सेक्रेटारि आन्चलिक कमिटिनि। बेनि उनाव एसिस्टेन्ट सेक्रेटारि निजोम बसुमतारी बिथांखौ खावलायनाय जाबाय। बेनि उनाव दं दा सेक्रेटारि साब्रै दङ बे आन्चलिक कमिटिनि सेक्रेटारियाव दङ। दिनैनि नैबे टेबोलाव बे हाउसावनो बा मेलनि गेजेरजोंनो मिथिंगापुरि कालापानि नङा मिथिंगापुरि आन्चलिक हाजोआरि आन्चलिक